दिनै श्रीरामपुरनि बे राजालामा सेरावनो दिनैनिफ्राय 200 बोसोर सिगाङाव ब्रिटिशनि जि गाग्लोबनाय जि ब्रिटिशनि जि अत्याचार बेनि बिरुद्धे सोमावसारनानै सान्थाल हारिनि लोगोसे भारतनि उदांस्रिनि थाखाय जि दावहा नांदोंमोन आरो बे दावहा नांनायावनो बिथांमोना गावनि जिउ बाउसोमदोंमोन। बे जिउ बाउनाय मुंख्लं सानै सुबुं सिधु मुर्मु आरो कानु मुर्मु बिथांमोननि अन्थाइ खाम्फा बिथांमोननि मुर्ति गायसननो बेखौ सान्थाल जनगोष्ठीया जि सिमां नुबाय थादों बेखौ मोगथां महर होनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसनजेननाय जाबाय। आरो दिनै बे हाबाफारियाव आं गावखौनो थाफानो मोननो गोजोननाय मोनदों। बेखे जि जातिया हारिनि थाखाय थै जिउ बावनानै मुंख्लं जालाङो बिथांमोनखौ सनमान होनो रोङोबासो जातिया थांनानै थानो हायो। दिनै सान्थाल जनगोष्ठीया 200 बोसोरनि सिगाङाव जिउ बावलांनाय मुंख्लंफोरखौ बावाखै आरो बिथांमोनखौ सनमान होनानै दिनै बेयाव मुर्ति मोनसे गायसनदों। बिनि ओंथियानो जाबाय जे सान्थाल जनगोष्ठीया अरायबो संग्राम खालामनानै थांनानै थानो हागोन। बिथांमोना गावनि राव, गावनि हारिमु, गावनि थुनलाइ, गावनि रोखा सिनायथिखौ फोथांना लाखिनो हागोन। आरो दिनै बेनिखायनो बिथांमोनखौ सनमान होनायनि गेजेरजों जों साखाथि फाखाथि थानाय जायफोर उन्दै गादबजानाय हारि बिथांमोनाबो सोलोंनांगोन जे जाय जोहोलावफ्रा जातिनि थाखाय, हारिनि थाखाय, समाजनि थाखाय नांनानै जिउ बावलांबाय बिथांमोनखौ जों अरायबो सनमान होनो रोंनांगोन। आरो सनमान होयोबासो जों गावनि राव, हारिमु, थुनलाइखौ फोथांना लाखिनानै अरायबो मोनसे गोथां हारि हिसाबै थांना थानायनि मोनसे थुलुंगाखौ, गोहोखौ जों मोनबाय थागोन। बेखायनो जों सोलोंनो गोनां बाथ्रा। बेनिखायनो जों दिनै बे जि मुर्ति गायसनगोन बेयो अकल सान्थाल जनगोष्ठीनि थाखायल' जानाय नङा, खिन्थु जोंबायदि जेसेबां उन्दै हारि, गादबनानै दोनजानाय हारि बिथांमोननि थाखाय मोनसे थुलुंगानि मोनसे फुंखा जाना थागोन। बेनिखायनो दिनै बेबायदि मोनसे गोथार हाबायाव बाहागो लाफानो मोननाय गावखौनो गोजोननाय मोनो। बे हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै फोरमायना होनो हागोन नामा? दिनै सावथाल फरायसा आफादनि बानजायनायाव सिधु मुर्मु आरो कानु मुर्मु जे हुल दिबस बेखौ बिथांमोना फालिदों। कभिड प्रट'कलखौ मेनटेन खालामनानै बिथांमोना दिनै श्रीरामपुराव सिलेब्लेब हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना फालिदों। लोगोसे बावहाय दिनै श्रीरामपुराव सिधु मुर्मु आरो कानु मुर्मुनि बिथांमोना मुसुखा गायसननो थाखाय माने फाउन्डेसन खालामदों। बावहाय बिटिसिनि डेपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी आरो EM आरो गोबां MCLAफोरजों लोगोसे आंबो बेयाव बाहागो लाफादों। बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा राङारि अनसुंथाइ होदों सिधु मुर्मु आरो कानु मुर्मुनि मुसुखा गायसननो थाखाय। दा बिनिनो बिथांमोना दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बे फाउन्डेसन जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामदों। जोंनि खोथाया बेनो जे बेवहाय गुबुन गुबुन हारि माहारि दङ। बयबो हारि माहारिया जों जेन' मोजां मोनसे सोमोन्दो लाखिनानै बिटिसिआव गोजोन आरो खौसेथिनि हाबा मावलांनो हायो बेखौ थांखि लानानै दिनै बिटिसिनि जे सरकार मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा हाबाफारि लादों आरो बे हाबाफारि बायदियैनो दिनै बिथांमोननोबो राङारि मोनसे अनसुंथाइ होदों, जायखौ दिनै भारतआ गनायदों जे सान्थाल बिद्र'हनि जागायजेननाय सिधु मुर्मु आरो कानु मुर्मुनि रिकगनाइज होदों। आरो बेखौ बिथांमोना गावसिनि सान्थाल ओनसोल एबा आदिबासि ओनसोलाव बिथांनि मुसुखा गायसननो थाखाय बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो दाबि खालामबाय थादोंमोन आरो बेखौ दिनै मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा मावफुंना होदों। बिनि थाखाय बिथांमोनाबो गोजोननाय फोरमायदों। আজিৰ মূল কাৰ্যসূচীটো দুটা আছিল। এটাটো হ'ল যে সাঁওতাল জনগোষ্ঠী বা আদিবাসী জনগোষ্ঠী হিচাপে 30 জুনক আমি বিশেষ দিন বুলি আমি অবজাৰ্ভ কৰোঁ, কাৰণ যিহেতু সেইদিনা আমাৰ সিধু মুৰ্মু আৰু কানহু মুৰ্মু তেখেতসকলৰ নেতৃত্বত মানে মোটামুটি 10,000তকৈ ওপৰ মানুহ গোট খাইছিল। আৰু গোট খোৱাৰ লক্ষ্য বা উদ্দেশ্যটো আছিল যে ব্ৰিটিছে যিটো আমাৰ ওপৰত শাসন চলাইছিলে ভাৰতবৰ্ষত, আৰু তেখেতসকলৰ জৰিয়তে বা তেখেতসকলৰ লগত যিবিলাক জমিদাৰ আছিল তেখেতসকলে অন্যায় অত্যাচাৰ চলাইছিলে এই জনগোষ্ঠীৰ ওপৰত। আৰু সেইকাৰণে সিধু মুৰ্মু আৰু কানহু মুৰ্মুৰ নেতৃত্বত 10,000 মানুহ গোট খাইছিল 1855 চনত 1855ত আজিৰ এই তাৰিখত। আৰু সেইদিনাই তেখেতসকলে এটা যুদ্ধ ঘোষণা কৰিছিল ব্ৰিটিছ ৰাইজৰ এগেইনষ্টত। আৰু সেইটোকে আমি হুল দিৱস বুলি পালন কৰোঁ, সাঁওতাল জনগোষ্ঠীৰ সিধু কানহু হুল দিৱস বুলি পালন কৰোঁ। আৰু সেইদিনাই আমি একেলগত একগোট হৈছিলোঁ আৰু সেইটো নেশ্যনেল ইণ্টিগ্ৰেশ্যন ডে বুলিও আমি মানো।
তো সেইকাৰণে সিদিনা আমি স্মৰণ কৰোঁ যে আমি একলগ থাকিব লাগে, ইউনিটিত থাকিব লাগে। আমাৰ যিখিনি আমাৰ ওপৰত অন্যায় আহিব, অত্যাচাৰ আহিব, আমাৰ ওপৰত যিকোনো ধৰণৰ শোষণ চলিব, সেইটোৰ বিৰোধত থিয় দিবলৈ আজিৰ এই দিনটো আমাক স্মৰণ কৰাই দিয়ে। আৰু সেই দুজন বীৰ পুৰুষ চিদ মুৰ্মু আৰু কানহু মুৰ্মু তেখেতসকলৰ নেতৃত্বত যিহেতু হৈছিল, তো তেখেতসকলৰ স্মৰণত তেখেতসকলৰ সন্মান জনোৱাৰ কাৰণে BTC চৰকাৰে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত তেখেতসকলক সন্মান জনাই, শ্ৰদ্ধা জনাই আমাৰ এইখন জনগোষ্ঠীৰ কাৰণে এটা ডাঙৰ উপহাৰ দিলে আজিৰ এই তাৰিখত। আজিৰ এই তাৰিখটো আমাৰ কাৰণে এটা হিষ্টৰিক ডে হয়, ঐতিহাসিক দিন হয়। আৰু আজিৰ এই তাৰিখত BTC চৰকাৰে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত, গোবিন্দ চন্দ্ৰ বসুমতাৰীৰ নেতৃত্বত যে তেখেতসকলে এই দুজনৰ নামত যিটো মূৰ্তি দিলে, সেইটো মূৰ্তিটোৰ কাৰণে আজি প্ৰগ্ৰামটো ৰখা হ'ল, উদ্বোধন প্ৰগ্ৰাম, ফাউণ্ডেশ্যন ষ্ট'ন লে প্ৰগ্ৰাম, যাতে সেই ফাউণ্ডেশ্যন ষ্ট'নটো লে কৰাৰ পিছত ইয়াত তেখেতসকলৰ মূৰ্তিটো বনোৱা হ'ব। আৰু সেই মূৰ্তিটো কিন্তু এই জনগোষ্ঠীৰ কাৰণে এটা বহুত ডাঙৰ গৌৰৱৰ কথা হ'ব। আৰু এটা ভাল মেছেজ যাব যে BTRত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক সঁচাকেই বৰ্তমান চৰকাৰে, প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বৰ চৰকাৰে সন্মান জনায়, সেইটো এটা বহুত ডাঙৰ মেছেজ যাব। ইয়াত যিবিলাক আমি জানো যে বহুত অশান্ত পৰিৱেশ আছিলে, অশান্তি আছিলে, কিন্তু এতিয়া শান্তিৰ প্ৰতি আমি আগবাঢ়িছোঁ, সেইটো এটা মেছেজ কনভে হ'ব। আৰু সেইকাৰণে আজিৰ তাৰিখত মই বিশেষকৈ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক, আমাৰ BTR চৰকাৰক অশেষ ধন্যবাদ আমি জ্ঞাপন কৰিব বিচাৰিছোঁ। তো সেইটোৱে মেইন প্ৰগ্ৰাম আছিল আজি, যি ইয়াত আপোনালোকে চালে।